Welcome to my channel teman-temanku beranak sahabat. So guys, tentang बेलासि जानाय दा ओमफ्राय बेरायनो फैदों आरोना मिथिं खेलथिं आरोना नैबेनो बेयावनो दुर्गा फुजाबो जायो आरो फुटबलबो गेलेयो आरोना दा साननैसो दा गेलेथ'वाखै। स' गाइस ओमफ्राय आरो नै बैसागो टाइमाव आरो फांसनबो जागोन होनना बुंदों अखमियानि 3 तारिख ना 5 तारिख जागोन होनना बुंदों आरोना। स' गाइस दा जों ओरैनो बाहाय बेरायनो फैदों आरोना। स' गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो। स' गाइस आंनि भिडिअखौ नायलांबाय थादोंबा आरो शेयार साबस्क्राइब आरो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। स' गाइस बिदिनो नायलांबाय थादो आरोना जोबजासिम। स' गाइस नैबेनो दुर्गा फुजा जायो नैबे फिल्डनि खाथियावनो मोनसे खेथि मावनाय दङ नैबेयावनो बायदि ओरैनो मैगं थाइगं खेथि मावो ओमफ्राय नैथिं स्ट्रबेरि गायनाय दङ इयाव जेबोआनो जाथ'वाखै नैथिं दङ खावसेथिं। स' गाइस बेयावनो जायो आरोना दुर्गा फुजाया गाइस। स' आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आरो नै मैसो होनना बुङो इखो ना नोंसोर गामियाव मा बुङो आं इखौ मिथिया हले जोङो इखौ बुङो मैसो होनना बुङो आरोना। स' गाइस जों फायै जोङो सिगुननि बागानाव मोनफैबाय। स' गाइस नोंथांमोना नायदो माबायदि नुयो सिगुन बागाना। जों सिगुनखौ सिगां जों फिसायावनो गायदोंमोन आरोना जों स्कुल टाइमाव जेनेबा जों क्लास 8 ना 7आव फरायदोंमोन बे समाव जोङो बेखौ गायनो मोनदों आरोना स्कुलनि स्टुडेन्टफोरखौ लिंनानै बेखौ गायहोदों आरोना जोंखौ। बेनो सिगुननि बागाना नैबेनो सिगुननि बागान। स' नोंथांमोना नायदो माबायदि आरो नैबे सिगुननि खावसेथिंनायबो बायदि बिफां लाइफां गायजोबदोंमोन आरोना ओमफ्राय थांजोबाखै थैजोबदों आरोना दै लोमसावजोबनानै। स' गाइस बिदिनो आरोना नैबे जोंनि गामियावनो दङ नैबे अफिस आरोना। स' गाइस माने इयाव बायदि कागज पत्र ओरै माबा साइन टाइन खालामनानै हरो आरोना बे अफिसनि नामा जादों हैदिंसि अफिस आरोना। स' गाइस बे आरोना बेयाव आरो आधार कार्ड बानायो। बेनिफ्राय मोनसे नैबे न' दोङो बेयाव माने सोरबाफोर थाफायथ'दो आरोना बेयाव माने इयो मावो आरोना जिखुनु साख्रि मावो आरोना माने गोजा क'क्राझारनि माने थांलाय फैलाय ओरै खस्थ' जानायखाय ओमफ्राय इयाव थाफायदो आरोना गोजानखाय ओमफ्राय इयाव बाय खाथियाव थाफायदो आरोना। स' गाइस नैबे अफिससो जानो गोनांमोन ओमफ्राय इयावखौ न' बानायबाय। स' गाइस नैबेनो सिगुन बिफाङा माने जोंनो गायदोंमोन इखौ सिगाङो ओमफ्राय नैथिंथ' बाखिना थांदिया दै लोमसावजोबनानै थैजोब्बाय आरो इथिं मोसौफोरा जानानै सेस खालामजोब्बाय इथिंनिखौ आरो दैबो लोमसावजोबनानै थैलांजोब्बाय बिफांफोरा। ओमफ्राय नैथिंनियासो मोजाङै थांजोबदों नैथिंनिया। स' गाइस नायदो माबायदि बिफाङा। ओमफ्राय इथिं वालपार जानानै इथिं जोंनि माने गोथैसालि दं आरोना बिदि मानसि सानसि थैबा गोथैफोरखौ सावनाय फबनाय बिथिं आरोना ओइ उनथिं दङ आरोना। माने सिगाङै इबिमोन गोथैसालि गथाय इखिनियामोन आरोना गोथैसालिया ओमफ्राय नैथिं गेजेराव इथिं दंग' दंमोन आरोना डाइरेक्ट सिदा दंग' दंमोन ओमफ्राय इखौ सिगां फोजोब्बाय माने इखौ अफिस माने जायगा गिदिर नांगौ नालाय ओंखायनो इथिंखौ खोनानै ओमफ्राय दंग'खौ इथिं ओरै बानायबाय ओमफ्राय वालनि पार ओमफ्राय इथिं दङ दंग' इथिं ओरै बानायबाय आरोना। स' गाइस आं बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नोसै। स' गाइस आंनि नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'लायदो आरो नेक्स्ट भिडिअ नायनो लुगैबा शेयार साबस्क्राइब खालामनो जाबाय आरो कमेन्टआव खोन्थादो माबायदि नुदों। स' गाइस बेखिनियावनो आङो